बिटिआर गोरोबथा जायामोनब्ला बर'फोरनि थैनि बानाया जोबनो रोङै बायदि बोहैबाय थागौमोन। माबा मोनसे एग्रीमेंट जायामोनब्ला हयथ' जोंनि गेजेराव समस्यानि मोनसे दोहौ बा थैनि बाना बेखिनि परिबेसा जोबनो रोङै खारन बारायनायनि लामायावसो दंबाय थायोमोन। बिटिआर गोजोन गोरोबथाया जोंनि थाखाय मोनसे बाख्नायजाथाव गोजोन गोरोबथा। बाथ्रा जाहैबाय दानि जेरैबायदि एग्रीमेंट जाखांनायनि उनाव जेरैबायदि थासारि बेफोरखौ नायोब्ला जोङो बुंनांगोन थोंजोङै बाख्नायथावना आरो गोजोनथावना। बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो जों जोंनि बिसि फिसा बिमा बिफाजों जयै जों मोखां नुलायफिननो हादों। बेनिख्रुइ आरो साबसिन गोजोननायखौ जों नुहुराखै। खारन सिगांनि जेरैबायदि हालोद बेफोरखौ नायोब्ला जों दा जथेस्थ' उदाङै गावनि व्यक्ति जिबनजों लोगोसे रायजो राजाजों आइ आफा बिदा फंबाय जाथि खुरमा बाय बाहागि गावनि न'खर परियाल गावनि फिसा फिसौ बिसि फिसा जों बयबो जयै मोखां नुलायनो हादों। बेनिफ्राय साबसिन आरो गोजोननाय जों बेखौ जिबनाव जों नुहुराखै। बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो जोंनि ओनसोलाव गोजोन थासारि फैबाय। बेफोर बाथ्राखौ बारग' एनडिएफबि सोद्रोमाफ्रा बुंदों। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। बेफोर बाथ्राखौनो बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिनि उनसंनाय हाबाफारियाव बारग' एनडिएफबि सोद्रोमाफ्रा बेफोर बाथ्राखौ बुङो। बेनि अनगायैबो बिथांमोना आरोबाव गोबां बाथ्रा बुंनायखौ बे समाव मिथिनानै मोननाय जादों। बिथांमोना बुंबावनाय बादिब्ला बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि सिगां जाबादि गिख्रंथाव थासारिमोन बेफोर गिख्रंथाव थासारिनिफ्राय जों दा उदां जाबाय होननानै फोरमायो। जेब्लासिम बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफ्रा मावफुंजाया अब्लासिमहालागै जों प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारखौनो हेफाजाब होबाय थागोन होननानै फोरमायनायखौबो बे समाव मिथिनो मोननाय जायो। बारग' एनडिएफबि बिथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिनि उनसंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै आरोबाव मा बाथ्रा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानि फै। बाथ्रा जाहैबाय गोबाव समनि बाथ्रा, बेखौ बुंनो थाङोब्ला गोबाव टाइमबो लागोन। दा आं इसिबां माने बाथ्राखौ बुंनो सानला। दानि जेरावनाखि एग्रीमेंट सुक्ति जाखांनायनि उनाव जेरैबायदि परिबेस फैदों बेखौ लानानै आं सरासनस्रायै सुंद'यैब्लाबो माखासे बाथ्राफोरखौ खेंफोरथि होनो नागिरदों। बेवहाय हयथ' गासै साफ्रोमबो रायजो राजाजों लोगोसे जोंनि गासै बिदा फंबाय जोंनि जेराव जों जेरैबायदि ज'यै सिगाङाव जेरैबायदि थाबोदोंमोन जाबोदोंमोन बेफोरखौ लानानै जाहाथे जों गोदान मोनसे सिमां लानानै जों मोगथाङाव जेनेबा मोगथां महराव जेनेबा समाजजों गोरोबनानै माबोरैहाय थानांगौ थासारिखौ जों माबोरैहाय गोरोबलांनांगौ बेफोरखौ लानानै आं सुंद'यैब्लाबो बुंनो सानदों। बाथ्राया जाहैबाय सिगांनि जोंनि जेबादि आर्म स्ट्रागल पिरियड बियो जोबनानै थांबाय। दा गभर्नमेन्टनि नाजानाय जोंनि माखासे बर'नि दैदेनगिरि इन्टेलेक्सुवेलफोरनि नाजानाय आरो लोगोसे आसाम सरकार भारत सरकार बिथांमोननि नाजानायाव जों दिनै मोनसे एग्रीमेंट बा सुक्तियाव फैनो हादों। बेयो जोंनि थाखाय जोबोद बाख्नायथाव। जों बाख्नायनांगोनबो जायफोर दैदेनगिरिया जोंखौ गार्जेन हिसाबै दैदेनलांदों बिथांमोननिसिम आंनिफ्राय हाजासे साबायखर। बाथ्रा जाहैबाय दानि जेरैबायदि एग्रीमेंट जाखांनायनि उनाव जेरैबायदि थासारि बेफोरखौ नायोब्ला जोङो बुंनांगोन थोंजोङै बाख्नायथावना आरो गोजोनथावना। खारन सिगांनि जेरैबायदि हालोद बेफोरखौ नायोब्ला जों दा जथेस्थ' उदाङै गावनि व्यक्ति जिबनजों लोगोसे रायजो राजाजों आइ आफा बिदा फंबाय जाथि खुरमा बाय बाहागि गावनि न'खर परियाल गावनि फिसा फिसौ बिसि फिसा जों बयबो जयै मोखां नुलायनो हादों। बेनिफ्राय साबसिन आरो गोजोननाय जों बेखौ जिबनाव जों नुहुराखै। दा बेनिखाय जों खावलायनायजों लोगोसे जोङो माखासे जोङो दायथ' लानानैबो जों समाजजों गोरोबनानै जों माखासे खामानिफोरखौ जों मावलांनांगोन। नंगौ बाथ्राया जों आर्म स्ट्रागल जोबनाय लोगो लोगो जे जोंनि मावनांगौ खामानिफ्रा जोबलांगोन बे नङा। जों समाजजों गोरोबनानैब्लाबो समाज सेवा बा माबा मोनसे मावनानै जानानै बेफार फालांगि बा आबादारि बा माबा मोनसे गावनि न'खर फोथांनायजों लोगोसे समाजखौ माबोरैहाय गेना गोरोन्थिनि थाखाय गुबुंले बारहावानि थाखाय जों माबोरैहाय गोग्गो समाज दानो हागोन जों बेफोरावबो जों आखाइ होनाया जोंनि थाखाय मोनसे रिभलिउसनारि हिसाबै जांख्रिथाय हिसाबै जों मावनांगौ दंबावो होननानै आं सानो। दा बाथ्राया जाहैबाय साफ्रोमबोनि साननायजों आंनि साननायजों हयथ' गोरोबाबो जानो हागौ। सोरबाया इन्टारेस्ट दं सोरबाया इन्टारेस्ट गैया। जायफोरा गोसो दं हयथ' दिनैसिम गोसो होथाबनानै जायखौ समाजनि गेजेराव हाबनानै बबे गेना गोरोन्थि बेफोरखौ जाहाथे आसि थुयै थुयै जेनेबा बबे गोरोन्थि बेफोरखौ सं दानै मावलांबाय थादों बेफोरखौ जों बाख्नायनांगोन। आरो जायफोरा
गोसो दङ बिथांमोनाबो गावबा गाव आयदाखौ लानानै फारफ्रोमनिफ्राय बेफार फालांगिनिफ्राय लानानै गावनि न'खर फोथांनायजों लानानै जेनेबा न'खर समाज फोसाबनायजों लोगोसे जाहाथे समाजजों गोग्गो मोनसे आब्रुथि गोनां मोनसे बारहावा लाबोनो हायो बेखौ आं खावलायदों। दा बाथ्राया जाहैबाय बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव जों थोंजोङै जों बुंनांगोन जाय बिथांमोना जोंखौ दिनैसिम बिटिआर सरकारा बा बिटिआर हालामनि गेजेराव जायफोरा बिटिआर सरकारखौ दैदेनदों बिथांमोनखौ जों बाख्नायनांगोन। सोरबाया नंगौ जोंनि गेजेराव बिमा गोबांनि फिसा हिसाबै सोरनिबा थाखाय साबजायाबो जानो हागौ बा सोरबाया मोजां मोनो सोरबाया मोजां मोना बे बेक्ति हिसाबै जोंनि थोंजोङै जों सासे रिभलिउसनारि हिसाबै जांख्रिथाय बोसोर बोसोर खालामबोनाय हिसाबै जोंनि मेगनजों जों नुनायाव हयथ' एसेबां मानि गेना गोरोन्थिखौ जों नुवाखै। जेरावनाखि दिनैसिमहालागै सुक्ति जाखांनायनि उनाव दिनै 3 बोसोरल'सो बारलांदों। बेखिनि समाव जों साफ्रोमबो गावनि साननाय हनाय लुबैनाय गावनि सिमांखौ हथात जाजोबनांगौ बेबो नङा। खारन सरकारनिबो मोनसे खोथा थायो गासै समाजजों लोगोसे बबेबा मोनसे सुक्तिकारि बा एग्रिमेन्टकारि मोनसे माबाखौ संगठननि समस्याखौ समाधान खालामनांगौबो बे जुक्ति फैया। खारन जोंनो टाइम नांगोन समजों जों गोरोबनांगोन। बाथ्राया जाहैबाय थोंजोङै जों बुंनो थाङोब्ला सुक्तिया जेनेबा नोङो एनडिबिखौनो लानानै मोनसे सुक्ति जाबाय। बेवहाय जों गोग्गानोबो थाङा जों बुंनोबो थाङा बे सुक्तियाव जे जोंहा माबा मोनसे डिमान्ड थाथारनांगौ बेबो नङा। एग्रिमेन्टआव जेरैबायदि दङ बेफोरखौ जोङो मोनफ्रोमबो आखरे आखरे मावलांनो हानायखौनो जों लुबैयो। बेनो जोंनि थाखाय मोनसे गोजोन थासारि। खारन सुक्तियाव जेरैबायदि दङ बेखौ हयथ' रायजो राजानि मोनसे गोजोननाय फिथाइ। दा बेफोरखौ मावलांनो हाजोबोब्लानो हयथ' बेयो साफ्रोमबो रायजो राजाजों लोगोसे जोंनि गासै मावथि लोगो एनडिएफबि मोनसे गोजोननाय। दा दिनै समनिबो आंखाला बेनो जों 3 बोसोरनि गेजेराव हयथ' जों रानिं खामानिखौ जों मावजोबनो हायाखैबो जानो हागौ। बाथ्राया जाहैबाय सिगाङाव लकडाउननि खोथा फैबाय। लकडाउनाव खमैब्लाबो 1.5 बोसोरसो ओरैनो बेखार थांखाबाय। बिनि गेजेराव सरकारा जेबो खामानि मावनो हाखाया। खारन नोङो फारफ्रोमनिफ्राय समस्याखौ जों बयबो बुजिखागौ। दा फैयै फैनानै जेनेबा 2 बोसोरनि गेजेराव मोनसे सुक्तिनि माखासे दफाफोरखौ मावलांनांगौआबो गोरलै नङा। मोनसे समनिबो खोथा थायो आरो हयथ' जों आसा खालामदों दानि जेरैबायदि सरकार खुंथाय सोलिबाय थानाय बिथांमोना हयथ' खोथा जेरै होदों खामानिखौ मावलांबाय थादों आरो मावलांबाय थागोन। आरो बिनि अनगायैबो जोंनि हालामाव बा जोंनि बिटिआर ओनसोलाव जेरैबायदि गावजों गाव दाङाबाजि दावराव दावसि गुबुन जातिजों सोंखारिलायनाय बा गावजों गाव माबा मोनसे सन्देह थालायनाय बेफोर हयथ' जोंनि गेजेराव गैया जालांदों। जों बेखौ बाख्नायनो नांगोन। आरो हयथ' जों जुदि मोजाङै मोजां थासारिखौ लाबोनो हायोब्ला साफ्रोमबोनि दैदेनगिरिफोरनि साननाय हनाया जुदि गोरोबोब्ला जोंनि गेजेराव गेना गोरोन्थि जुदि बुजिलायनाय थायाब्ला जोंनि गेजेराव धोरोम बबेबा मोनसे संगठन पार्टिफोरखौ मुं सुवाबालानो जाति हिसाबै जों माबोरैहाय गाबथानो हानांगौ बर' जातिखौ जों माबोरैहाय बुहुमाव सिनायथि होनो हानांगौ जातिया मोनसे सिनायथि जानोब्ला जों माबोरैहाय जुक्ति थानांगोन खौसे जानांगोन जों बेफोरखौ जों खौसे जाजानायखौ जों लुबैदों। लिडार हिसाबै जोंनि गेजेराव थानांगौ आरो लिडारनिबो मोनसे सिमना थानांगौ। लिडारनि सिमनाया बेनो जातिनि मोनसे थोंजोङै मोनसे जातिया मा बुस्थु बेखौ बुजिनो रोंनाय जानांगौ। दा जातिखौ जुदि थोंजोङै सिगाङाव दोननो हायोब्लासो बे सासे लिडारनि मोनसे जयगथा। जाय लिडारा जाय दैदेनगिरिया थोंजोङै बबेबा मोनसे पार्टिखौ बबेबा मोनसे संगठनखौ मुं सुनानै गावखौनो जुदि अभार स्मार्ट गावखौनो जुदि एक्टिभ जेनेबा गोरों होननानै लानाया बे मोनसे जुक्ति नङा। समाजजों मावनानै माबा मोनसे फिथाइ होनो हानायासो समाजनि लुबैनायखौ माबा मोनसे सान्थि गोजोननाय होनो हानायासो बे सासे दैदेनगिरि। दा बेनिखाय आं खावलायदों एसेबां मानि बाथ्राखौ आं बुंनो लुबैया बा सोरखौबा आङो थोंजोङै सोरखौबा मुं सुनानैबो बुंनो थाङा। आथिखालाव जेरैबायदि सोलिबाय थानाय जोंनि गेजेराव जों नुबाय थादों पलिटिक्सआ जोंनि थाखाय देरसिन पलिटिक्सआनो जोंनि थाखाय सिगां। दा बेखौ जों थोंजोङै दोनालाबानो पलिटिक्सआ जेनेबा नों समसो बेखौ जों मोनबाय थाया। जाहाथे जाति हिसाबै जों थांना थानोब्ला जुगे जुगे जों जुदि बर' हिसाबै जुदि जों सिनायथि होनोब्ला जों गासैबो दैदेनगिरिनि साननाय हनाया जों एखे जानांगोन। जों दुखु खस्थ' जाति जेनेबा बिदा फंबाय जुदि बुजिलायनाय जुदि दङब्ला जों बबे न'खराव जोनोम मोनदों होनना बुङोब्ला जोंनि बिमा बिफाया सोर होननानै बुङोब्ला जों बेखौ जुदि साफ्रोमबो जुदि सासे दैदेनगिरिया जुदि आखरे जुदि सिन्था खालामनानै जुदि मावलांनो हायोब्ला जोंनि गेजेराव दाङाबाजि गावजों गाव मुगैलायनाय मुं सुलायनाय बा माबा मोनसे गोरोन्थि बुजिलायनाय सोरखौबा माबा मोनसे आसि थुलायनाय बेफोर समस्या जोंनि गेजेराव जोबनानै थांगोन। बेखौ आं खावलायदों। जोङो
जों जेराव समाजजों हाबनानै जों नुबाय सिगाङाव हयथ' जोंनि गेजेराव जों समाजा जोंनि थाखाय एसे जानगारावमोन जों दा प्रेक्टिकेलि मोगथाङाव जेनेबा जोङो बे एकर्डनि थ्रुयै जादों होननानै नोंथाङा सानो नामा जिखिनि नोंथांमोना ससाइटिजों जिखिनि जानगाराव थानानै खामानि मावदोंमोन नोंथांमोना गोलाव सम गुबुन जायगायाव थानानै बै समाव आन्दलन खालामनानै नोंथाङा बे समाव ससाइटिजों गोरोबनानै नोंथांमोना थाफैनो हादों बे मोनसे खारन होननानै सानो नामा जे एकर्डनि गेजेरजों बे जाफुंदोंमोन नंगौ बेयो थोंजोङैनो जों सिदा जों बुंनांगोन जोंनि थाखाय बे एकर्डनि गेजेरजों गोजोन थासारिखौ जों लाबोनो हादों खारन जोङो सुक्ति जायामोनबा माबा मोनसे एग्रिमेन्ट जायामोनब्ला हयथ' जोंनि गेजेराव समस्यानि मोनसे दोहौ बा थैनि बाना बेखिनि परिबेसा जोबनो रोङै खारन बारायनायनि लामायावसो दंबाय थायोमोन जाहाथे बे जिनिसा जोंनि गेजेराव जि एग्रिमेन्ट जानाय लोगो सुक्ति जानाय लोगो लोगो बे जिनिसा गैया जालांदों आरो जुदि जादोंब्ला बेफोरखौ जों माबोरैहाय गोरोबलायनायनि गेजेरजों माबोरैहाय जोङो खामानिखौ मावलांनो हागोन बेखौ नाजानायासो जोंनि खामानि दा बेनिखाय आं खावलायदों दानि आथिखालनि जेरैबायदि बारहावा बेफोरखौ लानानै जाहाथे जोंनि गेजेराव थैलायनाय बुथारलायनाय माबा मोनसे गावजों गाव सोंखारिलायनाय गावजों गाव माबा मोनसे फेरफाथिलायनाय बेफोर जाहाथे गैया जायो बेखौ जों लुबैदों जोंनि थाखाय पार्टिया देरसिन नङा जाथिया देरसिन पार्टिया जेनेबा मोनसे मा होनगोन बेखौ गावबा गाव मोनसे मथ' जेनेबा गावनि मोनसे लुबैनाय बायदि जायहा जेनेबा जाय पार्टिखौ मोजां मोनो बे गावनि बेक्तिनि खोथा सोरखौबा जुदि माबा मोनसे पार्टियाव थांथारनांगौ बबेबा मोनसे जाथारनांगौ होनना बुंनाया बे मोनसे पार्टिनिबो मोनसे जुक्ति फैया बेनिखाय जाय बेक्तिया जाय पार्टिखौ मोजां मोनो गावनि गोसोजों सायख'नानै बबेबा मोनसे पार्टिखौ सापर्ट होनाया बे गावनि खोथा खिन्थु पार्टिखौ लानानै गावजों गाव मोनसे दाङाबाजि सोमजिनो थाङोबा बे जोंनि गेजेराव बेसेबांबा गिदिर खहा जाहाथे जोंनि गेजेराव फैया जाय मोजां मोनो बे गावनि खोथा बेखौ जों जर जबस्ति जों खावलायनो साना दा बाथ्राया बेनो लास्टाव आं बेखौबो बुंनो लुबैयो दा जेनेबा जोङो जाय पार्टिखौ लानानै जाय पार्टिया दिनैसिम जोंनि खामानि जेनेबा आद्रा थानाय खामानिफोर एग्रिमेन्टनि जेरैबायदि मावनो गोनां खामानिफोरखौ जेनेबा दा मावफुंनानै होबाय थादों बा मावलांनांगौबो दंबावो जेरावनाखि जों थोंजोंनो बुंनांगोन दानि रलिं गभर्नमेन्ट सोलिबाय थानाय बिटिआरखौ दैदेनलांबाय थानाय मानाव गेदेर जोंनि प्रमद सारानो दिनै जा खामानि मावदों मोजांखौनो मावदों सोरनिबा थाखाय साबजा जानो हागौ बे गावबाय गाव बेक्ति खोथा जोंनि नुनायाव जोंनि दानि सोलिबाय थानाय दानि आथिखालनि जेरैबायदि बारहावा बेखौ जोङो थोंजोङै मोजांखौनो जों सानना लानांगोन आरो जों बेखौनो जों बेक्ति हिसाबै जों बुंनांगोन जाय जेनेबा सोलिबाय थानाय दा इउपिपिएल सरकारना दिनै बेखिनि खामानिखौ जुदि मावनो आखायाव लादोंब्ला जों बिथांमोनखौनो जोङो दिनै गोसो मोदोम होनानै जों दिनै सापर्ट होदों बा मावलांबाय थादों दासिमबो दंबाय थायो आरो जेब्लासिम जोंनि एग्रिमेन्टनि माखासे दफाफ्रा मावफुंजाया अब्लासिम जों बिथांमोनजोंनो जों दंबाय थायो सरकार जेराव थायो बेयाव पावारबो थायो सरकार थायोब्लानो माखासे खामानिखौ मावजोबनो हायो दा बेनिखायनो आं गासै जोंनि मावथि लोगो बिथांमोनखौ आं खावलायदों जाहाथे जोङो मालायनि खोथा लानानै सोरनिबा मुं सुनानै सोरनिबा माबा फाव फान्दायनायाव जाहाथे सोरनिबा उन थाङाबालानो जाहाथे पावारखौ लानानै पावारजों सिथाबनानै जोंनि जेखिनि खामानि मावनांगौ आद्रा खामानि दं जाहाथे बेफोरखौ जोङो दिनै नङा गाबोन नङा समफोर लासैनो जों माबा मोनसे आदाय खालामनो हायो बे आदाय खालामनो हानायानो जोंनि थाखाय साक्सेसफुल गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7,999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सेन्स खालामनायनि खाबु लानानै फैदों आबुङै मिथिनो थाखाय 6003817191
7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।